ओमफ्राय दायो बिसिनाबो सोनाया मा द्रल जाफिनबाय आरो ना गाइस माने बिराद गरम जागासिनो थैया बिराद गरम जागासिनो एकदम बलारे फैलायगौ जोंना बिथाङा लागासिनो गाइस वाव आदा लाबोथार बला मोनफैथारगौ दि ओइ गैला जोंना बिसिना मा पार्टि मोनलाय जोंना 13 नाम्बार लांदों 2 नाम्बार मोनबाय ओमफ्राय 2 नाम्बार मोनदों 2 नाम्बारा Mambung nasnya bisa pada parahnya semang yang satu ini kerja orang apa kan apa ya जोंना बिथाङा जोंना हरबाय मोनफैलायगौ लांदों आटम्बर लांदों नै 12 नाम्बार मोनथारसै ओइ थगायजालायबाय जोंना लांदों 15 नाम्बारा मोनदों नांगौ 11 नाम्बारा मोनदों दायो ada oरैबायदि जोदोंमोन उल्था बारलायनानै ओमफ्राय दायो खै नाम्बार मोनदों जोंना आदा हायथा पस्ट मोनदों जोंना 15 नाम्बार मोनदों दे 15 नाम्बार सोनोबो हागौ ओरैबायदि लांदों ओइ मिस्टेक इउटुब नायगिर नोंथांमोन मिस्टेक आइ मिन मिस्टेक गेट माइ मिस्टेक ओरैनो मिस्टेक हाबाखै दे गाइस सरि जोंना ओमफ्राय ओइ जथा जोंना 2 नाम्बारा मोनलायबाय 12 नाम्बारा मोनलायबाय ओइ 16 नाम्बार लांदों 15 नाम्बार मोनलायबाय ओइ 13 नाम्बार 15 नाम्बार नै आदाम नाबियानो थगायलायगासिनो सोर माबायदि ओरैबायदि खेला गरम जादों आरो ना 11 नाम्बार मोनदों 11 नाम्बार लागा 15 नाम्बार जाबाय बिराद बल खेला नायगिरिया बिराद बुरजाथारनो जोंना बिरबल बिथांमोना बिराद बुरजाथार ट्रेडिसनेल ड्रेस गाननानै फैदों आब' मोनबोदों जोंना अनामिकाबो दङ गाइस जोंना किपार हमबाय माथो गाज्रिनो ओइ बला मोनफैथारगौ नै 15 नाम्बार लाखि गावना मादिना थगायजोबदों 8 नाम्बार 13 नाम्बार मोनदों 13 नाम्बार मोनदों 8 नाम्बारा बेनो गैलालै गाइस